बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मंगलियान दालाइ एबसुनि सिङाव थानाय औवाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै 20 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम जोङो 13 बोसोर बैसो सिंनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ दिनै बेखेवजेननाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोङो दख'रा एबसुआ देग्लाय 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि नाम होनानै जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनाय आरो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङै बे जोलुर बादायलायनायखौ होबोबाय थानाय जादों। आरो देग्लाय जोङो 22थि जे खुंनाय बेवहाय आन्डार 13नि गेलेगिरिफोरखौ लानानै जोङो बे खेलाखौ बानजायनाय जादों। 7 साननि हाबाफारि लानानै थांखिया बेनो जे जोंनि गासैबो खामानिखौ मावनोबा जोङो फाउन्डेसननिफ्राय थिग जानांगौ। उन्दैनिफ्राय जाय खामानिखौ गोसो होनानै मावो बियो मोजाङै गिदिर जानानै मोजाङै बे हाबाखौ मावफुंनो हायो। दा बेखायनो जाहाथे जोङो बर'नि गेजेराव मोजां गेलेगिरि जाहाथे दिहुननो हायो। गोबां हलिचरन, गोबां दुर्गा बर', गोबां मनबिरमोन बायदि जोङो गेलेगिरि दिहुनहैनो हायो। बेनिखायनो आन्डार 13खौ लानानै जोङो बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। जोङो 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बेवहाय देरहासार बान्था हिसाबै जोङो 15,000 आरो रानार्स आप हिसाबै जोङो 10,000, बेस्ट प्लेयारनि थाखाय 1,000 बे बान्थाखौ होनाय जागोन। आरो मोनफ्रोमबो गेलेनायनि थाखाय मोनफ्रोमबो गेमनि साबसिन गेलेगिरि बे गेलेगिरिनो बय अफ दा मेट्च जोङो होलांगोन। बेवहाय 500 रां थागोन, आर'नाइजों बरायगोन आरो जोंनि बान्था हिसाबै जोंहा ट्रफिबो थागोन मोनफ्रोमबो चेम्पियन, रानार्स आप आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय। आरो देग्लाय 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय आरो आन्डार 13आ देग्लाय बोसोरथाम रानिं सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो इयुनावबो खुंलांबाय थागोन। जोंनि दख'रा एबसुआव गासै 12 दालाइ एबसुनि गेजेराव बे गेलेनाया सोलिगासिनो दङ आरो जों बेहाय जोंनि दख'रानि टिम बासिनानै लागोन। बिनि उनाव चिरां जिल्लायाव 6 आगस्टनिफ्राय जागोन। बेवहाय जोङो दख'रानिफ्राय बाहागो लाहैगोन आरो बेवहाय सायख'जायोबा जोंनि गेलेगिरिफ्रा जिल्लानि टिम जागोन आरो जिल्लानिफ्राय मिरुआव गेलेगोन। मिरुनि टिम जायोबा मिरुआव सायख'नानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि मुंनि मोनसे फुटबल क्लाब खुलिनाय जादों आरो देग्लाय बड'फा एफसिआ गिबि खेबनि थाखाय आसाम लीग इउथ लीगआव गेलेनानै सेकेन्ड रानार्स आप बान्थाखौ मोननो हादों। आरो जुदि आसामनिफ्राय आइ लीगआव, इण्डियानि आइ लीगआव 2 टिम लाङोबा बेवहाय बड'फा एफसिआबो गेलेनो मोननो थांगासिनो दं। दा जुदि आइ लीग गेलेयोबा जोंनि आन्डार 13 गेलेगिरिफ्रा बिसोरो नेसनेल प्लेयार जाहैखासिगोन आन्डार 13आवनो। दा बेखायनो जोङो बिनि प्लेटफर्मखौ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसिखौ थान्दैमेलाव सावरायनायनि गेजेरजों दानानै लानाय जादों। जोङो दख'रायाव खुंबाय, जिल्लायाव खुंबाय, सेन्ट्रेलाव खुंबाय। बेनि उनाव जोंनि लाइमोनफ्रा जुदि जोंनि गथ'फ्रा आन्डार 13 गेलेगिरिफ्रा प्लेटफर्म मोनाबा इयुनाव बिसोरो मोजां गेलेगिरि जाहैनो हानाय नङा। दा बेखायनो बड'फा एफसि खुलिनानै मोजां प्लेटफर्म बानायनो थाखाय बेखौ दानाय जादों। दा जाहाथे साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा मोजाङै गेलेगोन आरो साफ्रोमबो दिथागिरिफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ जोलुर गेलेनायाव थुलुंगा होनानै जाहाथे गोजौ फारसे लाङो। मानोना फुटबलाबो मोनसे केरियार जानो हायो, बियो थांनानै थानायनि राहाबो जानो हायो। दिनैहाय गोबां गेलेगिरिफोर दङ वर्ल्डआव। दिनै रनाल्ड'मोन, मेसिमोन, दिनैहाय नेइमारमोन, बिसोरो गोजौ थाखोनि गेलेगिरि आरो बिसोरो फुटबलनि गेजेरजोंनो गावनि केरियारखौ VIP लाइफ दिनै खुंनो हादों। दा बेखायनो जोंबो बर' गथ'फोरखौ, बर' जोंनि लाइमोनफोरखौ जोलुर गेलेगिरि खालामनानै नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार जोङो दिहुननांगोन। बे गोथौ थांखि आरो नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि, बड'फा गोजोरथियारि मावथांखिनि गेजेरजों बिनि हाबाफारि बायदियै बे जोलुर गेलेनायखौ जोङो बानजायबाय थानाय जादों। दा बयबो जाहाथे बेखौ मदद खालामगोन आरो बिमा बिफाफ्रा जाहाथे जोलुर गेलेनो थाखाय थुलुंगा होगोन गावनि गथ' गथायफोरखौ आरो बेखौ केरियार हिसाबै लांगोन। आङो बेखौनो खावलायनाय, जोङो मंगलियान दालाइ एबसुआव 7 साननि जि